बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै नैबे अनलाफारा गामियाव सावरायमेल जानायखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां PWT बिफाननि मुस्रि थरेन रानखो बसुमतारी आदा आरो लोगोसे जोंहा नुजाफैनो हाबावदों क'क्राझार जिल्लानि मानगोनां जिल्ला आफादगिरि मुस्रि गांग्रिं बसुमतारी आदा आरो जोंहा नुजाफैनो हाबावदों जिल्लानिनो लोगो आफादगिरि मानगोनां थमेननाय बसुमतारी आदा आरो जोंनिनो अनलाफारा गामिनि मानगोनां गावबुरा जोगदाव बसुमतारी आदा आरो बेजों लोगोसे दिनैनि बे मेलावहाय नुजाफैनो हानाय मानगोनां अनलाफारा गामिनि आरो लोगोसे खाथि खाला गामिनि नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम सिगांग्रो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै नैबे मेलाव आफादगिरिया आंखौ फंनैसो बुंनो खाबु होनायलाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बोरैबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दिनैहाय नैबे अनलाफारा गामियाव बुंनो थाङोबा जोंनि जोबोद गोग्लैसोनाय जायगा, बेनिखायनो बे अनलाफारा गामिखौ जौगाहोनोबा जोङो गासिबो रायजो राजाया जयै लोगो नांनानै सरकारनिसिम बा गेदेर गोलावनिसिम जोङो फोरमायनांगोन थांनानै। बेनिखायनो आं गासैबो जोंनि बे अनलाफारानि गामिनि रायजो राजा आरो लोगोसे खाथि खालानि रायजो राजा बिथांमोनखौबो अनलाफारा गामिखौ जौगाखांहोनो थाखाय बे गामियाव लामा दालां आरो बेजों लोगोसे गैयै न'खरफोरखौ सरकारनि माखासे आसनिफोरखौ मोनफुंनो थाखाय जोङो एसेबाबो जोङो खस्थ' खालामनांगोन। मानो होननानै बुङोबा जोङो बेबायदि जुदि खस्थ' खालामाबा जोङो जोंनि बे अनलाफारा गामिखौ जोङो माब्लाबाबो जौगाखांहोनो हानाय नङा। बेनिखायनो दिनैहाय आसाम सरकारनि मानगोनां थमेन बसुमतारी सार थानाय समावनो जोङो बुंखानांगोन दि दिनैहाय जोंनि अनलाफारा गामियाव सरकारनि माखासे आसनिफ्रा जोङो मोनफुंनो हायाखै। जोङो गोबां गोरिब न'खर दं आरो बे अनलाफारा गामिया जोबोद गोग्लैसोनाय गामि। बिनिखायनो दिनै मानगोनां सारखौ जोङो फोरमायो जे नोंथाङा जाहाथे बे जोंनि गामिखौ गैयै न'खरफोरखौ आरो माखासे लामा दालां आरो गैयैफोर न'खरफोरनि रेशन कार्ड
जब कार्ड आरो PMYG न' आरो लोगोसे एग्रिकालचार सेक्टरावबो गोबां जोंनि बेहाय आबाद मावनानैनो जानानै थांनानै थायो। बिनिखायनो सारखौ आङो खावलायोदि जाहाथे नोंथाङा बेफोरबायदि माखासे जों मोनसे आसनि दंबावो, बे आसनिफोरखौ जाहाथे जोंनि गामियाव बे जोंनि गामिजों लोगोसे खाथि खालानि गामिफ्रावबो जाहाथे नोंथाङा बे आसनिफोरखौ जोंनो लाबोनानै होफैगोन होननानै आं दिनै सारनिसिम रिक्वेस्ट खालामबाय। आरो बेजों लोगोसे दिनै दंबावो जिल्लानि आफादगिरि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायो नोंथांमोनाबो जाहाथे बे जोंनि अनलापारा गामि जौगानायनि थाखाय मोजाङै खामानि मावलांगोन होननानै आङो दिनै आसा थियो। गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ आं बुङो दिनै नैबे गामियाव जोंहा गोबां मावनांगौ हाबा दङ। बिनिखायनो जों गासिबो गुलाय गुजाय जायालासिनो जोङो बयबो खौसे जानानै दिनैहाय जोंनि गामिनि जौगाथायनि थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन। बेनिखायनो आं दिनै बांद्राय गोबाव बुंलिया, मानो होननानै बुङोबा गोबां मानगोनां सार बिथांमोन दङ। दा दिनै आङो जिखिनि रिक्वेस्ट खालामदों जोंनि गामिनि थाखाय सारमोनहा माबा मोनसे मोजां राहा लामा खालामनानै दिनै होलांगोन होननानै आङो आसा थिबाय। आरो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आंनि फंनैसो बुंनो गोनां बाथ्राखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। हेल' रायजोफोर, नैबे जाहैबाय जाय बिथांमोनहा मिथिं दावथिङाव जोंहा स्पिच होनो रोङा बा फार्स्ट सोलोंनो गोनां, दा बेबायदि होग्रोनांगोन। मानो होननानै बुंबा आंबो बांद्राय मोजाङै रोंजोबा। जाखिनि आङो एसे नोंथांमोनजोंनो दा सोलोंनो आङो लादों। मानो होननानै बुङोबा आंबो बेसेबां स्पिच माबा नङा, आं जास्ट दा दिनैहाय जाहाथे जाखिनि एसे आइडिया दङ आं बेखौ जाहाथे नोंथांमोननोबो होदों। फार्स्ट टाइमाव माबायदिहाय जोङो मिथिं दावथिङाव आंबो एसेबां स्पिच होनो गोरों नङा। मानो होननानै बुङोबा आंबो जास्ट सोलोंजेननायसो। मानो होनबा जाहाथे आंबो बेबायदिनो एसे सोलोंलांनो सानदों। मानो होननानै बुङोबा आंबो बेबायदि मिथिं दावथिङाव एसेबां बिदि लेक्सार होफेरग्रा नङा। बेनिखायनो जाहाथे आं सोलोंनाय आरो जाय बिथांमोनहा माने जिनाखि गामि होन बा जिखुनु गामिनि मिथिं दावथिं बा अबेबा मोनसे फांसन बा जिखुनु माबायाव जाय बिथांमोनहा स्पिच होनो बा बाथ्रा बुंनो उसुखुथु मोनो, थांग्रो मोना, जाहाथे बिथांमोना डाइरेक्ट बुंहैयो। माने दिनैहाय जेनेबा सोरखौ जेनेबा सनमान लानांगौ मानांगौ बेफोरखौ जेनेबा बिसोर रोङा, डाइरेक्ट थांनानै डाइरेक्ट बुंहैयो। दा ओंखायनो जाहाथे माबायदि जे जों सोलोंनांगौ, जेनेबा थिग आसे रोङियावथ' डाइरेक्ट बुंखागोनखा। ओंखायनो जाखिनि आङो जेनेबा माबायदि बुंनांगौ एसे आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंबाय। आरो इयुनाव आरो बेबायदिनो जोङो सोलोंलांबाय थागोन। दिनै आंनि जुदि नैबे जिनाखि स्पिच होनाय बा बाथ्रा बुंनाय मोनसे जेनेबा मेलाव नङा बा जास्ट आं बेहाय ओरैनो इन्टारटेनमेन्ट, माने आङो माने नोंथांमोनखौ एसे जाहाथे आंनि बे बुंनायाव एसे नोंथांमोनाबो जाहाथे सोलोंनो हायो। नैबायदि माने माखासे लिडारफ्रा बेबायदि टाइपनि होयो सोरबा। दा बेखौ आंथ' लिडार नङा, जेनेबा जास्ट आङो नोंथांमोननो जेनेबा ओरैबायदि होनांगौ जाहाथे बेबायदि माबा लाङोबा जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे उनावहाय जाय बिथांमोना स्टेजाव गाखोबा जेबो बाथ्रा गोमायो, जेबो बुंनो रोंहैया, जाखिनि बुंनांगौ बेखौ बावहैजोबो। जाहाथे बेबायदि नोंथांमोनाबो जाहाथे बुंदावबाय थायोबा जाहाथे नोंथांमोना उनावहाय मा बुंनानै दिनैनि मिथिङाव मा बुंनो सानदोंमोन बेखौ थाबैनो नोंथांमोनाबो गसंनानै बुंनो हागोनखौ आं आसा थियो। आङो बेखिनिखौनो दोननाय, जेनेबा आंनि जा बुंनायखौ जाहाथे गोरोन्थिफोर जादोंबा बुंनायफ्रा बेखौ निमाहा होयो। आरो
एसेयावनो आं दोनथ'नाय जाबाय आंनि बुंनांगौखौ गोजोन्थों एसेनोसै खुलुमबाय।